Hai लोगोफोर दे लोगो दिनैबो नोंनो बुंदो लोगोफोर दिनै जों नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय अमा बेदर फोराननायजों आरो नारजिजों जों माबायदि सङो नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसे नोंथांमोनाबो जोंनो जानाय हरदो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना माबायदि सङो जोंनो फोरोंहरनो हागोन आरो दायो जोंनिखौ नायलांदो जों माबायदि सङो गिबियावनो नारजि गोरानखौ लाबाय नै जोङो जागायलांसै दाना नारजिया बारा मोजां रानाखैमोन ओंखायनो फुदुंना लानाय जाबाय सेख्रेबनायाव मोजां जानो थाखाय नारजिखौ फुदुंना लानायखाय सिख्रेबनो आराम जाबाय नै जा मोजां मोनखादों सिख्रेबनो स्रेम स्रेमनो नै दाना नारजिया गुन्दै गुन्दै जाबाय बियो अमा बेदर फोरानदबनाय सामब्राम गुफुर संख्रि हालदै एलासि जाब्रां मिट मस्ला जिरा मस्ला सामब्राम पियाज बानलु नै दाना बेयाव बानलु आरो सामब्राम गुफुरखौ देनानै लानाय जाबाय दाना नायलांदो संनायखौ जागायलांसै नै दाना नारजि गुन्दैखौ होनाय जाबाय ओमफ्राय दसे एवफ्रामनाय जाबाय नै होबावबाय एसे होबावबाय होजोबस्रानोसै दसे एवबाय एवनानै ओमफ्राय दा दै होनाय जाबाय दै होबाय नै दाना दसे खोबना होफिनलायनोसै गोदौबाय थाथोंसै बियो मोजाङैनो नै जोंना ओंख्रिया गोदौबाय मोननायनि लामायाव फैहांबाय गोथाव जागोन बायदि नुथारबाय दे आं हले नायनानै जानोसो लुगैखाग्रोबाय नै ओमफ्राय दायो नारजि नालाय खारै माहाय होनांगौ नै खारै होसिगोन खारै होआबा गोखा जायोना गोखाखौ दाननो थाखाय खारै एसे होनांगौ आरो नै गारबायाव लुनानै लाबाय एसे बुंलाय माहाय बुंलाय बुंखायो सानजारिदि दे होदो होबाय गोथाव मोदोमथारबाय दै नै जोंना गोदौगासिनो ओंख्रिया नै जोंना ओंख्रिया सानाय जासिगोन मोनबायानोसै दाना आङो लोगोखौ सानाय होनोसै किरेन बर'खौ या दाना सानायनोसै आं थांबाव सानायनायाव बरिया गोथाव जाथारबाय बरिया नै जोंहा रेडि जानोसै लोगोफोर जोंहा जानोसै रेडि जाथारबाय जोंना ओंख्रिया मोनबाय जा गोथाव जाथारबाय बायदि मोनदों आं नायनानै अमा बेदर फोराननायजों नारजिजों जा गोथाव जाखागोन दे जादो लोगो जेबो नङा जायो ओंख्रि गोथाव जाथारदोंना जानानै जा गोथाव जाखादों नों संनाया जालाय जा गोथाव जाखादों नंगौथ' अनजिलि थाङा संनाय जा गोथाव जाखादों आं जा गोथाव संखायोना नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो नायजाय मेजेम संखायो लोगोफोर माबायदि मोनखो जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनोबो दाबाव जों नोंथांमोननिसिम बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन संनाय जों बिदिनो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननिसिम नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामदो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अके बाय